পুলিশকে জানানো হয়েছে লগে লগে ডক্টর কাসান তো নং সাউই জরা খাদম ইগে অব হাইজে গটো নাংমানি অব ওয়াইসা পাইনি আব হাইনি আপাই নর অব হাই গটো নাঙি দङ সানা থাকা গে সিমি চিং হসপিটাল বা ফাইगा मैक्सिमाम थिन जुबानि जत जागोन अब हाइन दङ डक्टर सिस्टेम को हेरासमेन्ट नङि दङ नगे जों जे तिनर खादो फुवानि जे हेल्थ स्टाफ नि साकाओ जब हाय बरं जे फाइया करे जिरि मानि डक फ्रस्ट्रेशन जे माने हेल्थ स्टाफ नि साका खाइ खाइ ओ बेलाय खनो जाया काइनि खर्चा बरक जे सग मान सा चेष्टा खायो द पीएच लेभेल थुंजा लेभेल खर्चा डक्टर चेष्टा खायो जे खरकसा रुगिनो जों बाथि माने तिनर जे सग दं आबन बारत जों रिमाया तिनर जे सग फेसिलिटीज दं आसो आबन बंग होनानै ट्राई खायो किन्तु बरं आबो अनेक समय बुझिना नाया तिनर जे दंमन मिया डक्टर्स क्रस्टा का हांखनो बनो ट्रिटमेंट रिसीव न खाइगा इवन के गेट निसिम बनो रिसीव खाइ बनो ट्रिटमेंट स्टार्ट खाइगा दो फिया बरंनि आबो बरं सेटिस्फेक्शन गरै एबा जे किन्तु बनो रेफार होना नायखा बरं आबो रेफार थानांगौ जों जायगा स्टेबलिंग एसे तामो अनेक বিষয় दङ बनि के बरं तो बुझिना नांनाय बेला जिनिसटा जो खरसा डक्टर बहायना तो बर तामनानि आसुगि दं फेबेलेबल साइमानो हिन बो जागा ट्रिटमेंट स्टार्ट खायो के आबो नता के जों ओ जागाव जतनि खामग्रानि बागिना दङ के पब्लिक रंना माबो मेसेज रंना मो जों जे ट्रिटमेंट फाइनानि हिंगाके एटलिस्ट बरं बाबो हाइजेते न्यूसेंस क्रिएट ता खाइदों माने वायलेंट बा वायलेशन आबो साया फेलाय मे हन कयटे सम घटना आबो 6:30 ता खाग्रबो आबो एगे कयजन फाइका नामने हस्पिटाल बा नंना फाइ दमकि दिमाने आबो 55 आबो हाय नंखना ना आं त तकरे हेफरे जे आं जे खरा कातिनि फाया बनो एबा मिया हने सिनि साइमन का 30-35 बिसिङो सिनि खाता खाते बो तंमानि फाइदा गे खरकसा डक्टर हो जागा बुसाबु जदि अस बरं जदि बुसांना नाय खान्थे बिनि मेन्टली बाहाय उनो आबो बेलाय खनो बिनि आरो काइसा ट्रमा नि थांगा मेन्टल काइसा ट्रमा खाबो खाइदा बिनि बो खाव बेलाय खनो किरिमा खाब जागाबो बो ट्रिटमेंट रि तंसे दैसे आबो खाइजा बो का के तामं नाय के आमते खनो और उरा मुरा मुं तमन आमते के अब पुरे गान खाय के बाकी कातिरि नारो बेसे मा नारो जे डाक्टर सारे तो अथरिटी लो साबाय का तो अथरिटी लो सानाव बन बागे बरं एक्शन ना खानाय नि नायगोन आता जों दाबो अबनो जों तो खुनु खायमिया जों तो जों ट्रिटमेंट थाइजों नै थाङो दाबो अथरिटी लो साइमानाय जों बाकी प्रॉडक्ट खायनाय आबो हायदा चिनि आबो तो खुनु गेरे आबो अथरिटी फ्रमनि गाकेते लोकल बरं याबो से दङ जों तो बंना जानो खबरं साबाय का इ नानाय खले दाबो गाबो नायसिनि दङ बाकी गाय जेतिनि पीएचसी लेवल जेसे सम्भव आमसकजों ट्रिटमेंट रिखा रिमानि परे खुलाय रेफार रहना हिमाबो रेफार बरक स्टेबलिंग यासक थाया हिमसौ ओंके तो आं तो साविक एज डॉक्टर हिसाबै आं जेफोर इमारजेंसी फील खायो आं खुलाया साविक रहन नमन किन्तु बरक खुलाया बतलांनांगौ सैया अलखाय अल्टिमेटली बरक निनक निक्रमिक रकम बरक खायै अल्टिमेटली बरक बसलायका गे खुलाय रेफार खायजाका एर मध्य न प्राय धरेन निनी रमदि 3-4 जना बरक अनेक बैड वर्ड्स गाली गालाज खायका हामिया उनको रक यूज खायका बैड वर्ड्स रक यूज खायका मेन हैंडल खायने ट्राई खायका बुनार बिबो ट्राई खायका ओंखाय जों सानामु समाव जे अमति हाय घटना आम्बासा पीएचसी बो अबनि सिगां बो मुइ दङ चिनि हस्पिटाल मैक्सिमाम स्टाफ ओंखाय बोरै स्टाफ नार्स ओंखाय बरो नि ऊपर जो अनेक समय बरक नाइट ड्यूटी खायखु अमति हाय घटना रक जदि ओंगै थांफाके बरक बिसोर ट्रमेटाइज थांनो ओंखाय आबनि बागैनो जों अमति घटना निंदा खायो ते नरकनि सोशल मीडिया नि तुइ जों कायसा नक हरनामु सुनो जे अमति हाय घटना जाते पुनराय ता उंथुम कारण तामनि हिमालय जोंबो पेशेंट जोंबो चिनि अ आनि पारांगा सिमना आंबो आरनि अ जागा आंबो फायै